फाइका हामबाय जों दिनै लाइ थानायाव जोंनि करबुदि सुयो इउ त्रिपुरा फेडारेशन दक लाइ थानाय बुधबार 16/6/2021 कुंचराम त्रिपुरा इचासरी जलिया विलेज कमिटिनि खरसा दिन त्रिपुरासा बचुक जाया बलाइथन थैका बे नखौ जों फाइबो नायफैका जों त्रिपुराबो जों YTF करबुदि सुबाय फाइका दाबो जों बसकम हायनो जों बरनो पावरि मान हाय जों कुनो कसाकु फुरबा नायावै जोंनि त्रिपुरा सानि बागै जों जे चुकसाक जरा चुगिया तोरनो जों चुबाना बागै दिनै बिनि खोना बिनि 23 तारिख बिनि गथैनि पान्दा आ पान्दानि साजा सगां जों जा चुकसाक माइरुं एक कुन्टेल 50 बनो जों 2 बस्ता जोंनि करबुक साब डिभिजन गै जों YTF जों चुबाला फेका जों बसकम हायनो जोंनि जा बरक जरा गरी बरक तमेनो जों बो बाग्रानि सेलांगै जों बसां जों जा मानसाक जोंनि करबुक साब डिभिजन जों चुबाना बागै जों साथो गै दंगो मथायखनो जों बसकम चुबाय थानाय ते जों और जतन जोंनि YTF सफाय जाक ते जों बसकम जे मानसाक जों रां चुबा हा ताव करबुक चुबानाय जों बसकम जों चुबाय थानाय